नै बियो मोजांमोन खिन्थु ओरैबायदि फिसा आरोना नै हामनायानो नङा बियो आलुजों सबाय बिमाजों भाजा एवबाय ओमफ्राय नै गावनि दै ओंखारबाय माने होजाबाय थांबावदो दाना मारैबा साथा गैया मा गैया गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो माने मर्निं दुगैखांनानै फुजा होखांनानै देलायनानैहाय दखानाव थांनोसै लोगोसे नानिखौबो स्कुलाव दोनहैनांगौ बेखौ बिदा दोनहैसिगोन आङो दायो दखानखौ फैगासिनो दं आरोना बिदायाबो गारिजों खिफि नाङा आरो गारियाव गाखोजायाना बाल्थिं लानांगौ मैयाबो थाबायनानैसो थांदों आङो स' बिदिब्ला फैबाय थादो आरोना ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदान बेफोर अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलांदोलाय स' बिदिब्ला फैबाय थादो स' लोगोफोर दखान खुलिनानै दहायनो नानिखौ बिदाया स्कुलाव दोनलांनानै ओमफ्राय आं दखानाव दसे थाथ'नानै मालारि बोख्लायबाय ओमफ्राय ओरैबायदि दिनै मर्निंनिफ्रायनो उदै सादोंना बुंनांला आरोना न'आव फैब्रबदोंमोन आङो बायहेरायाव थांनो थाखाय एकदम थानो हायि बायदि उदै सानानै मुलि थरसे जाना फैबाय आङो मोजां मोनना मोना मिथिया ओमफ्राय बोराया नै हाथुरा आरो गाजोल मोननै मोनथाम दं नैयावहाय बेखौ बिहरफानायखाय लाबोबाय आं गाजोला बांद्राय गैला न'आव जा दं मोननै मोनथाम बेखौनो लानानै फैबाय दायो दखानाव थांगासिनो दं आरोना ओमफ्राय आरो नानिनोबो माबा ड्रेस बायहैनांगौ टिचार्स डेनि मोसायोनो दाखालिफोरनो बायनो नागिरदोंमोन ओमफ्राय बायनो माने लिस्ट मोनाबा दाबायथ' होनबाय थाबाय आब'मोनहा बायनाय जायासै दायो बिनि लोगोफोरनि बिमाफोरबो थांगोन ज'नो फैसा एसे सर्ट जालायलायबाय आरोना दखाननि खरसा बायदिसिना लायदेरबाय थानांबाय ना नायनोसै र' दा मा होनो मानावसो बिहरदेरनांसिगोन आरो नानि गस्ला बायनो दाखालिनो हरखादोंमोन माया ओमफ्राय दखाननि माबायावहाय बाहायदेरनाय जाबायना स' दायोखौ लाना थांगोन र' लोगोफोर दायो आङो बाजारावसो फैग्रोबाय आब'मोनहा नेगासिनो दङनो आं आरो होनबाय दा नोंसोर ओंखारबा फन हर होननानै ओमफ्राय दानाबा हरनो बावखोना माखो गावसोर सफैनानैसो फन बुबाय दाबावैसो नों फैबाय नों फैगोन ना फैदा होननानैहाय ओमफ्राय आंबो डाइरेक्ट फैबाय दखाननिफ्राय सादोरखौनो लाबोनो बावगारबोबाय आङो दहाय न'आव थांनाया सादोर लाबोनो साननाया दायो थांगोरनोसै र' बाजार दिनना फुल मानसिखा दिनै बाजाराव बापरे बापरे मोजांमोन ना नोगोर होनखायो मिथिबाय दा बिसोरो नोगोर होनखायो गथ'फोरा गाखो इग्ला आं सानखादों मिथिबाय दा बिदिनो बैयावनो लायदोहाय हस्टेलनिया थब्ल' लानानै थांसै नामा दंनाथ' दंखायो ने दाख्लै आबदैजों नोंबा फैयानो ओमफ्राय आबदैजिया लाबायनो मालाय मोजां सफैदोंनो बेसेबांनि मोनखोनो बियो 200 बलायल' खमनि मोनथारदोंमोन 73 बेसेबांबा नुनो मोनदों जोंहाबो बिहरबा हामगौमोनहाय नोंसोर थाबाय टाइम हास्लाबा आरो लिस्ट मोनाबा दा बिहर होनबाय ओरैनो थाबाय बिदियाव जा दाम होनोना बेनोनो 700 ना 700 मोजाङालाय मोजां नुदोंमोन गांनैबा एसे खम लांगौमोन नोंबो नों लादो बाल दे दा नागिरबावनोसै ना बेसेबां खमायो सोंनायग्रोदो दा ड्रेस नागिरै खर' गाज्रि जाजोब्बाय एसे माथाया माबा लाखायाखै रावखौबो गैया नै हारसिंसो माबासो बेना खर'आ एसे माबा गोनांसो दायो ड्रेस नागिरबाबो मोना आरोना ओरैबायदि दखानाव नायबाय गैया बेखौ एसे बोरैबा नुयो नेट दोननाय होगाखौ आरो नाय এই কালার নাই এই কালার হবে না এটা না এটা কালার ঠিক আছে মাল তো ভালো খানসি বাউ थांसै थ' नै स्टाइल बाजारावसो फैदों
बेयावनो नेलागासिनो दं आरोना नै खुलियाखैना दासिमबो नानिनि ड्रेस नागिरबाय होननानै सेस दखान मोनफ्रामबो नागिरजोब्बाय मोनसे मोनदोंमोन एसे गिदिर ओमफ्राय दामखौनो अयथासार होनो आरोना बेयाव दङनो एसे खमनि सासे आब'मोना मालाय माखासे लांखांबाय ओमफ्राय जोङो नायनो फैदों माने मास्टारफ्राबो लिस्ट हरनो होननानै नेहोबायना जोंखौ हरासै आरोना बेखायनो दा उफाय गैया बाजाराव फैनांबाय बेनोसै दा मोनोना मोना नायलांसै मोनबा लानानै थांसै आरोना बेनिफ्रायनो आङो नानिखौ दा मोसासै होनदोंमोन आरोना ओमफ्राय मोखां गोसोम जायो आरोना उन्दैया बयबो मोसायोना लोगोफोरा ओमफ्राय बे आरो हारसिं थाबा उसुबिदा मोनगोन ना बेनि थाखायनो आरोना औ माबा लांनाया बेनो ना लांनो हैगोन आङो नुना लांनाय गैयाबा बेबो मोजां नानिनो हामबावगोनसो बेयो गैयाबा जोंलाय माथो खालामनांगौ बिदिखौ लांगोन आं गैयाबा ज' एखे लांनो हागोन ना होमबाथ' मा नों कालाराथ' बेनो ना स्काइ ब्लु ना बेनोथ' नै कालारा बियो 4 ओमफ्राय माबामोन बै दैजि दाख्लै फट' खेबना हरनाया बे अबेथोमोन बे फिसा फिसाया जोंनि नानिया हामगोन होनदोंमोन गावसिनि जिगियानोसो हामो बियो नानियाबो बांद्राय गोरलैद्राय नंलाथ' औ नै बिसिनासो मालाय गोसोम माबायासो मोजां गैलाथ' आरो गैलाथ' নে দেড় নাই না এগুলা না কালারটা এরকমটা লাগছিল স্কাই ব্লুটা नैबे व्हाइट गोनां दस बेखौ लांसै मोनसामोन आबादखौनो है लांसैहाय बेखौनो ओइ नोंसिनि नानिनो हामगोन ना हामाहाय एसे फिसासिन ना एटाइ नागिरसै ना एसे फिसाना जोंना एसे फिसा हामगोन बे सथ'आसो होमबा बे एसे दामाबो एसे खम जागोन ना बेसेबां बे 450 एखेखा बेबो 399 जाना একটা পাইছিল এটা পছন্দ হয়েছে নাই বিদিखौ लानोसैलै हनै आब' मा जिन्सआ गोसोमसो बिदोंना बे जानाय नङाना बैखौनो लादो नोङो बेखौ दालासै नै बियो मोजांमोन खिन्थु ओरैबायदि फिसा आरोना नै हामनायानो नङा बियो कालारा जा मोजांमोन बेसेबांनिमोन बे 500निमोन मोजांमोन आरोना जिनिसा बिराद मोजांमोन ओमफ्राय बिराद समायगौमोनबो ओमफ्राय खिन्थु फिसाथार नै फिसाया हामाना नानि मिनो बेखौनो लांसै आरोना लोगोफोर दायो माथो खालामनो नैबे बै दय कालार लानाया बेखौनो लांनोसै माने कालार दङ बै हामा आरोना ओमफ्राय बेखौनो लानानै थांनांसिगोन दस्राथ' बै गैयानो मानसिफ्रा लांगौ बैदिखौनो लांदोंनो माखासे बेखायनो जोंबो बिदिखौनो लानानै थांसै उफाय गैला ओमफ्राय दायो स्कुलाबो टाइम जाबाय ग'नो हा ग'वाखै गसिगोनानो नै अखासो हाथेनानै होजाबाय थांबावदो दाना मारैबा साथा गैया मा गैया टट' फैगासिनो दं टट' नेदों दायो सिजानानै थांदो साला दा ओमफ्राय दा स्कुल गबाय होननानै मोनाबाय सिजोब्बायसो आंथ' बाजाराव नानि गस्ला खुनुरुखुम मोनबोबाय ओमफ्राय नानि गुदुंबाल सोरबा साथा लाबोआखैना जा जारला अखायानो नागारनो रोङासो हागासिनो दाबो अखायानो नागारनो रोङासै दासिमबो अखा गोजांदों न'आव फैनानैहाय दायो आङो भाजा एवबाय आरोना आलुजों सबाय बिमाजों ओमफ्राय बोथोरानो एकदम खोमसिनो नुवाखै मबाइला माबायदि नुदों ओरै फैबासो एसे स्रां नुयो आरोना बोरैबा खोमसि जादों ओमफ्राय ओंखाम जाननानै लाबाय आङो मोनबायानो नै गेस गाबबाय खेनसे गाबहोबावनोसै आङो ओमफ्राय आलुजों सबाय बिमाजों एवबाय आरोना आङो ओमफ्राय मा नांखासै बेयावलाय माबा सिथाबदों मा जिनिसथाय ओमफ्राय मैयानि ओंख्रि एसे दं आरोना बेखौनो जालाबायथोंसै संला आरो दिनै टाइमानो हास्लाबा जाथारबाय अखा हाबायना दहायो अखा सिजाबोनानै हा गगासो मोनबोबावबाय आरोना लोगोफोर मा होनबावनो सिजानो मानि आं थांबाथ' अखा हायाखैमोन आं नोंसोरनो देखायखादों फैदों आं थांबाथ' अखा हायाखैमोन नोंसोर नुखादों माने सान्दुं गोसासोमोन गरम थांनानैहाय ड्रेस नागिरहैबाय एकदम मोनफ्रामबो दखानाव नागिरजोबबाय दहाय बिनिखौथ' खोनाखादों 750 होनदों आरोना गांसेयावनो ओमफ्राय बेनिफ्राय आरो गिदिंजोबनानै मोनासै लास्टआव स्टाइल बाजारावनो लानानै फैबाय आरोना एसे खमसिन मोनबाय बिनिफ्राय होनब्लाबो आरोना ओमफ्राय गस्लाखौबो आं मोजांसिन मोनदों होमबा नेटनि नङा आरोना
ओमफ्राय होनबाबो गाननो सुथि बांद्राय सुथिद्रायबो नङा माने मोजां आरोना बारा गरमबो नङा थान्दाबो नङा दाबायदि बोथोराव बेनो मोजां गोजांबो जोब्बायनो बेसेरा उन्दैया ओमफ्राय सोर मिन्थियोना अखा होननानै आंबो साथाबो लाङाखै रिंकटबो लाङाखै जेबो लाङाखै ओमफ्राय डाइरेक्ट अखा हाबायना बिदायाबो बाइकजों लायनो हाला ओमफ्राय दखानावबो सोर थानो बेनि थाखायनो आङो डाइरेक्ट थांबाय टट' लानानैहाय डाइरेक्ट फैबाय आरोना ओमफ्राय टट'आबो गैबावा आरोना ख्रिस्टमासावहाय ओरैबादि जारला माने टट' मोनसे दंमोन दा बेखौ आङो लानानै फैदों ओमफ्राय खोबग्रा गैया आरोना अखा सासनबोजोब्बायना आंनाथ' थिंख्लाबजोबखा ओमफ्राय नानियाबो एसे सिखारा सिबोबायना ओमफ्राय गथ' मानसिना गोजांबाय आरोना फाजा एवनानै लादो आरो ओंखामा जाबा बन्द' खालामहैनो र' आलुजों सबाय बिमाजों फाजा एवबाय ओमफ्राय गावनि दै ओंखारबाय आलु आङो फुङाव हास्लाबनाय नङा होननानै मैया मोनायावनो हानानै दै सोमना दोन्दोंमोन ना ओमफ्राय दायो हास्लाबा जायोना मर्निंआवहाय ओमफ्राय खालि दानोथ' आङो जेनेबा मैया हानानै दोनामोनबा दा आरो फैनानै हाफैबावदोंमोन संबावदोंमोन बिराद टाइम लागौमोन बेनि थाखायनो बेखौहाय माबानानै दोनखादोंमोन हानानै ओमफ्राय दा खालि जानफैबायल' आरोना संनानै लाग्रोसै आङो ओमफ्राय मबाइल लानानैसो कार्टुन नायदोंमोन दसे नायनो होबावनोसै आङो माथो खालामनो टाइम पासनो बेबो टिभिबो रिसार्ज होयो ओरैबादि गोबाव जाबाय ओमफ्राय दायोथ' न'आवनो थानाय जानाय नंला माइ सोबावनो उनफ्राव नायनोसै मा जायो दायो मबाइलखौनो दसे होनानै दोनो आरोना माने एनि टाइम आंबो होनो हाया मबाइलखौ फन फैयोबा आंहा बायदिसिना पार्सनेल खामानिफोरबो थायो आरो आं भिडिअबो बानायोना आरो आंहा बाजाराव दिनै थांफिननांगौबो गोनां जानो हागौ माने मोनसे एगजाम दङ आंहा ओमफ्राय माने एडमिट होबाय आरोना ओमफ्राय एडमिटखौनो आङो नायबाबो जायाखै आरोना अनलाइनावहाय ओमफ्राय लेखाखौथ' फरायनाय जायो बिराद गोबाव जाबाय खिन्थु हैनाय नायनोसै आरोना होनबाबो आं गैला नायनोसै मा जायो संनानै लागोन र' लोगोफोर वाव जा मोजां नुबायथ' गस्लाया रेखिबोथिं ओरै गिदिंलाय वाव साइज नुथारदों आरो ओरै गिदिंफिनलाय मोजां नुबावदों गस्लाया जा साइज गस्ला दंमोन जा मोजां नुखादोंथ' आरो गस्लाया सिरिनानाबो बिदिनो बरिया नुखाबायलै सनालि गिदिंसै वाव गस्ला गोदाना बेनो सनालिना